Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांमोनजों आं जितु दख'ना बायदोंमोन बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों बेसेबां मोनदों अबेयाव बायदों आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं दाख्लै बय मोनसे दख'नानि भिडिअ होदोंमोन ना अफाराव मोनदों होननानै बैसागुनि अफाराव मोनदों होननानै आं बेखौहाय 15नि उनाव बायदों बाट थेवब्लाबो आंनो बिसोरो बै एखे दाम अफारनि दामावनो आंनो हरदोंमोन स' दा बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनोसै आं दाख्लैबोथ' आं बायाखैमोन नालाय बिनानावनोसो लायदोंमोन ओमफ्राय आं कल खालामनानै बिहरदों आरो फट'आवहाय देखायहरनानै बेखौ नांगौ होननानै बिहरदों ओमफ्राय लाबोनानै फैबाय आरो स' नोंथांमोननो देखायनि आङो नायबानो जाबाय नोंथांमोना आं सेम प्राइसआवनो मोनदों 1500आवनो मोनदों आरो नै बिदि ब्लु कालारनि दाख्लै बयनि आगरा एसे बेलेगमोन ना ओमफ्राय दिनैनि आगरा नै बेबायदि माने वाइट नंला एबार खनसेनिया गल्डेन कालारनि आरो बिदि गेजेरावहाय फिसा फिसा बिबार दं ओमफ्राय बिदि जिङावहाय नै बिदि रिखानाय ब्लु कालारनि आंनावहाय ब्लु कालारनि दख'ना गैया बेनिखायनो आं अर्डार हरदों आरो माने दङ बिनानावनि गांसे दङ जोंथ' ज' गानोमोन नालाय ओमफ्राय दायो गैथ'यैखाय आङो बे ब्लु कालारनिखौहाय बायबाय देनां माब्लाबाफोर गानबाला नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन नै माबायदि नुदों कमेन्टआवहाय बुंहरबानो जाबाय बियो फास्रा जोमग्रा आरो बियो नै बेबायदि खमावनो मोननायखाय आंबो गांसे लानोसै होननानै लाबाय आरो बे दख'ना नै दख'नाया बेबायदि फुवारनानै देखायनि आं नै बिदि आरो खिनियावहाय एखे दख'नानि आरो जोमग्रानि सेट खा नालाय आगरा एखे गोजा आरो नै बिदि खानाय बिसोरो आंनो बिसिनि खमावनो हरफिनबाय 1500आवनो मोनबोफिनबाय आङो ओमफ्राय बेयो ब्लाउसनि नै आं माने बे आगरखौहाय मोजां नुनानै लादों आरो दाख्लै खनसे आं बायदोंमोन आंनाव पिंक कालार बेबायदिनो आरो जिया ओमफ्राय आगराबो बेबायदिनो गोरा बियो गाननायाव थनथ्रबगोनसो नामाथाय बुंनो हाला दायो आङो गानना नायबासो मिन्थिसिगोन आरो ओरैनोथ' मोजांखौनो नुदों नै बियो आखाइनि बिदि ओमफ्राय नै दाख्लै दख'ना हरदोंमोन ना आंनो अफाराव माने मादैया लाइक गिफ्ट हिसाबै हरदोंमोन दिनैहाय गानदों आरो आङो नै बेयो जोमग्रा स' दख'नायाथ' बेनोमोन दख'ना बियो ब्लाउस बियो गांसेया नैबे दख'ना ओमफ्राय बियो जोमग्रा बेनोमोन आरो दिनैनि भिडिअ'आ बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामनोसै होननानै खालामबाय माने आं बे दख'नाखौहाय दाख्लै जायनियाव बायदों बेनावनो लायदोंमोन बिसोरनि लकेसना रौता चारिआलि रौता चारिआलि गुवाहाटि लाइनथिंजायहाय बांद्राय गोजान नङा रौता चारिआलिनिफ्राय एसे थांबालानो मोनो आंथ' कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखादोंमोन नोंथांमोननो एबार खनसेयावबो आं होनानै होगोन कन्टेक्ट नाम्बारखौहाय स्क्रिनाव नङाब्ला डिसक्रिपसन बक्सआव होनानै होगोन जायफोरनो नांगौ दख'ना कन्टेक्ट खालामनानै बिहरबानो जाबाय ओमफ्राय खाथि खालाबा बिसोर हैखायो न'आव थांनानैनो हैयो नोंथांमोननो नांगौब्ला बिहरबानो जाबाय स' दख'नाखौ माबायदि नुदों कमेन्टआवहाय बुंहरबानो जाबाय आंनिखौहाय आंजों समायगोन ना समाया भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'सिगोन जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो जायफोरा दख'ना बायनो गोसो बिसोरखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय स' बाय बाय सी यू इन द नेक्स्ट भिडिअ